हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टि बिथांखिनि अनसुंथाइनि चेक दिनै राननाय जादों। बीटीसीनि 40 नं रौता बियाबाव बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टि बिथांखिनि अनसुंथाइनि चेक रानना होनाय जादों। बियाबनि धनश्री घाट लक्ष्मी मन्दिर लांगोना फोथाराव बानजायनाय हाबाफारियाव मन्त्री चरण बर' आरो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा प्रेस मोसाहारि बिथांमोना बाहागो लायो। चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रेस मोसाहारि बिथाङा गेदेर बिबुंथि लाखियो आरो फैगौ आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव मन्त्री चरण बर'आ फिन मन्त्री मोनगोन होनना दाबि फोरमायो। दिपेन बरिनि राजखान्थियाव आगान होनाय आयदायावबो बिजाथाय प्रेस मोसाहारिनि उदालगुरि बियाबनिफ्राय बादायोब्ला दिपेन बर'आ देरहानो हाया होनना बिबुंथि आरो उदालगुरि बियाबाव बीपीएफ दोलोनि बिजाथियानो देरहागोन होनना बिबुंथि होयो। नं रौता बियाबावहाय बीपीएफ सरकारनि मोनबा गेरेन्टिनि जे बिथांखि राननाय हाबाफारि जागासिनो दङ। बे समावहाय नैबे मोनबा गेरेन्टिनि बिथांखि राननाय हाबाफारियाव बीटीसीनि मावफुं सोद्रोमा प्रेस मोसाहारि दङ। बिथांजों राजखान्थियारि जि बाथ्रा जों बे समाव सावरायगोन। नोंथांमोना सरकाराव फैनायनि लोगो लोगोनो नोंथांमोननि जि रादाय मोनबा गेरेन्टि बेखौ 40 नं रौता समस्तियावहाय नैबे दनसिकाटआव राननाय जादों। हाबाफारिखौ लाना मा बुङो? गासै 40टा समस्तियाव जोङो मोनफ्रोमबो समस्तियाव 5टा गेरेन्टिखौ लानानै जोङो माने चेक बितरन होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। थिग बेबायदिनो दिनै नैबे रौता समस्तिनि सिङाव 5टा गेरेन्टि मोनबा गेरेन्टि बे गेरेन्टिखौ दिनै चेक राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो जेरैबायदि रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै लोब लोब फैनानै दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लादों खोब मोजां। बेनो जोंनि थाखाय भबिष्यत, बेनो रायजोनि आशीर्बाद जोंनि थाखाय आरो। साबेसे सुबुंनो दिनै राननाय जादों मोनबा गेरेन्टि? ना मोनबा गेरेन्टियाथ' दिनै अकल जोङो नैबेहाय इउथनि वमेननि सेल्फ हेल्प ग्रुपनि IBS स्किम आरो लेन्ड पाट्टा बेखौ दिनै जों बेहाय चेकखौ रानगोन आरो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया हाजिरा लानानै दिनै उदालगुरियाव UPPLआव जुगदान जादों। मा बुंगोन? नंगौ, आंबो ससियेल मिडियाआव नुदों। दिपेन बर' बिथाङा गोलाव सम माने बर' स्टुडेन्ट इउनियननि एबसुनि आफादगिरि महरै दायथ' लानानै खामानि मावदोंमोन। बिथाङा मैया एबसुनिफ्राय ओंखारबाय, आंबो बेखौ ससियेल मिडियाआव नुदों। दा बिथाङा बबे दलाव जुगदान होगोन बिथांनि खोथा, आरो ससियेल मिडियाआव बुंलाबायदों आरो नुबाय थादों जे बिथाङा एबार UPPL दलाव जुगदान जागोन आरो बिथाङा उदालगुरि समस्तियाव इलेक्सन गेलेगोन होननानै बुंदों। बे बिथांनि व्यक्तिनि खोथा। आरो बिथाङा जुदि UPPL दलाव जुदि जइन जामारोब्ला आरो जइन जादोंब्ला बिथाङा टिकेट जुदि मोनोब्लाथ' बिथाङाथ' गेलेखागोन, उदालगुरियाव गेलेगोन। खिन्थु जोंहा BPF हिसाबै जों बेखौ बुंगोन जे जोङो उदालगुरि समस्तियाव जों BPFनि पार्टियानो देरहागोन। खुनु जों रावबो बेहाय माने कम्पिटिसनाव फैनो हाया आरो। नोंथाङा जे मेल मिटिंफोराव बुंबाय थादों मन्त्री चरण बर'खौ फिन आरो मन्त्री मोननायनि दाबि खालामबाय थादों। बेथ' मोनखागोन, चरण बर'आ मोनगोन। मानोना बिथाङा अलरेडि मन्त्रिमोन, 4-5 मास अलरेडि बिथाङा मन्त्रि सालायबोबाय आरो देरहागौ बिथाङा मोनगोन आरो। गागि दैदेनगिरि रियन दैमारि बिथाङाबो बिसायख'थियाव बाहागो लागोन। मोनसे जिल्लानिफ्राय सानै जे मन्त्रि मोननायनि आसा दं नामा? बेखौ पार्टिया डिसिसन लागोन जे मन्त्रिया मा सासे सानै मोनगोन। जोंहा अलरेडि जों 7 मन्त्रि बिबाय थादों। जों देरहाना थाङोब्ला, जों सरकार दायोब्ला जोंनिफ्राय जोङो BTC 15टा सिटआव जों देरहाना थाङोबा जोङो 7 मन्त्रि जों दाबि खालायगोन। 7नि गेजेरावथ' मोनगोन। दिपेन बर'आबो उदालगुरि LAC आव देरहानायनि बाथ्राखौ बुंदों। बिथाङाबो मन्त्रि दिपेन बर'आ बहा देरहानो? बेथ' आरो इलेक्सन टिकेट लाग्रोथोंलाय, गेलेथों, होमबासो बुजिगोन ना। देरहानाय जेननाया उनावसो हमनो हागोन ना, नङा होमबा? दाथ' जों देरहागोनखौ जोंहाथ' BPF देरहागोन। दा उदालगुरि समस्तियाव जोंहा जुदि सोर टिकेट मोनो बेनो देरहागोनब्ला आरो दिपेन बर'आलाय बहा देरहाबावनो हानो? बेना ना MCLA दङ, ना बिथांमोनाव माने उदालगुरि समस्तियाव सोरबा TLC दङ, मेम्बार दं, बिथांमोनाथ' देरहानाय नङाना। नंखायनो जोंखौ रोखा जों बुंनो हायो उदालगुरि समस्तियाव जोङो BPF दला देरहागोना फाइनाल। खुनु बेहाय बेलेग पार्टिया देरहानो हाया आरो। MCLA जे राकेश ब्रह्म बिथाङा जे BTC पाल्टाय सासि बारि जाय, बे बिथाङा नोंथांनि बियाबाव फैनाय गाबोन हाबाफारि लागोन होननानै जों मिथिनो मोनदों। मा बुंगोन? बे राकेश ब्रह्म बे बिनि खोथाखौ फाला रायलायना लाब गैयालै। मानसियानो जानला मोनलासो बुङो बियो, मिथिबायना? एसे भद्रताखौ लाखिना खोथा बुंनाया मोजां।
मा बुंनो नागिरदों बिथांनि खोथा खिन्थु दिनै सोरखौ फाल्थायो सोरखौ मायो बिथांमोननि खोथा जोंहा बिदि मतलब गैया बिथांमोननि हाबाफारिया जेबो गोहोम गोग्लैनो हाया सरकार थानायावनो हायाखै आरो सरकार गैया बिथांमोना आरो रायजो राजाफोरनो जिबायदि खोथा होदों मावफुंनो हायाखै जोंथ' नुदों जोंहा 4 मासावनो जों जिबायदि खोथा होदों मोनफ्रोमबो खामानिखौ जों मावफुंगासिनो दङ आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव जिबायदि गिदिर गिदिर हाबाफारि जोंनि गेजेराव मावफुंजानो थांगासिनो दं बेफोरनो फोरमान ना ओंखायनो दिनै सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बेखौ आं बुङा आरो जोंहा राकेश ब्रह्मना